दासो आङो फैलायबाय दिनैहाय नैबे खलबारि गामियावहाय बेयावहाय जोंहा सासे बिसालथेनि फिसालानि हाबा गोथार जुलि बे जाहैबाय सोरहानि आरो बबे गामियाव आरो बबे जायगायाव नङा होमबा एसेनोसै आं दिन्थिलांनोसैलाय फैनायासै लेट जाबाय थेवब्लाबो आं एसे दिन्थिलांनो नाजानोसै नङाबा नोंथांमोना नायलांनो थांफाबाय थाबानो जाबाय बा नायलांफाबाय थाबाय जाबाय आंजोंहाय नै बेनिफ्राय होलांसै आङो दायो एसे हाबलांफानोसै मा जायो लेटैब्लाबो फैयै फैयै आं मोनसे दा नै आथिङाव बेबायदि जाहैबाय सिनि न'आवनो आरोना आङो एक्सुवेलि बे जाहैबाय बिहा बिखुनजो जाहैबाय बेनो जाहैबाय नै सिनि फिसालानि सोरनिलाय गेदेर ना फिसामोनलाय नोंना फिसाला गेदेर बहानि मोनखो बिहामजोखौलाय बिसनाथ सारियालि लाजों जाहैबाय नै गाव bener loh. Ini जाहैबाय लोगो हिन्जाव गोदाननि लोगो खुलुमबाय ना family. Mama mula मोनसे खोथाखौ बुंसै दायो मा जाहैबाय बेयावहाय बे गामियाव फैनाया बा बिसिनि न'आव फैनाया दिनैसो फार्स्ट टाइम होनबाबो जायो माने हाबाखायसो फैनाय जाबाय आरो न'आवथ' माने फैनायानो जाया खाथियाथ' बारा गोजानद्रायबो नङा खाथियानो थेवब्लाबो माने मा जाहैबाय फैनायाथ' फैफेराखै खेबसे मोनसे समाव फैदोंमोन नामाथाय थेवब्लाबो दिनैहाय आङो हाबाबो जाहैबाय बा बिहामजोबो लाबोबाय बिहामजो लाबोनानैसो दिनैहाय फार्स्ट मोनसे न' फारसे सफैबाय आरोखि र' आं जेसे रायलायनो र' आं बेना नैबे जाहैबाय ना हालपतिजों रायलायनोसै हालपति मोजां ना खबरा जाखांबाय आच्छा दे बढ़िया दिनैथ' बेसेबांबा गोबावनि उनाव बिब' बिनानाव ज' रायलायबाय नामालाय बिसोरलाय मालाबाथ' फैफेरखायामोन नालाय गासैबो बिमादै गोजा बिमादै बिमादै इसोरो गासिबो ओरैजाय
बेवाइजों मोनसे फट' लाबाय आं भिडिअ लाबाय मोसाना मेंबाय जाहैबाय मा जाहैबाय लोगोफोरना बे जाहैबाय जोंहा गगामुख हालामनि सिङाव थानाय जयरामपुर गामिनि खाथिया जयरामपुर माने सेन्टारनि खाथियावनो नलापुर होननाय गामियावहाय जोंहा माने बिसालथेनि हाबा सरि बिसालथेनि फिसालानि हाबा बेयाव मा जाहैबाय माने आं दहायबो बुंखाबाय बेयावहाय जोङो बिसालथेब्लाबो फैनाया बिराद खम जायो थांलाय फैलाया थेवब्लाबो दिनैहाय नैबे हाबायावनो आङो नोंथांमोननो एसे दिन्थिलांबाय जा माने बियादै फिसालानि हाबाखौहाय माने बिथांनि गोथार जुलिया माथे मोजाङै बारनानै थांबाय आरो जों फैनायाबो एसे लेट जाबाय दायो माने बेन पार्टिफ्राबो दहायनिफ्राय ओरैबायदि माने रंजाहोनानै आरो मोसाहोनानै बिथांमोनहाबो दिनैहाय नैबे बिदाय लाबाय जोङो ओमफ्राय दा दसेनि उनावनो जोङो जायै लोङै थांसै आरो बे एसेबाव माने जानायखौ लोंनायखौ एसे आं दिन्थिलांबावनोसै नोंथांमोननो माने लास्ट आरो जोङो थांनायावबो लास्ट होनानै जोङो बेखौनो आं एसे दिन्थिलांसै